Seru-seru. Besing res lebar das. Welcome back to my YouTube channel, guys. So guys, first of all, good morning all of you. So guys, dini jeng mense boti mense tragedy guys, boti gap thora mense guys short movie ni थाखाय जों guys shooting खालाम थांगासिनो माने खैराबारियाव आरोना guys दिनै जों shooting आव 8 जागोन राइबेल बाग्लारि आलाया माने बिथाङा गोदो बर' फिल्माव गोबां गाखांबाय सो दिनै जों माने जोंनि भिडिअ माने ट्रेजेडी भिडिअ गाइस 8 जागोन सो बिथाङा जागोन दिनै जोंनि भिडिअनि हिरो ओमफ्राय आं जागोन गाइस विलियन माने आं दाकु गाइस दाकु यस ओमफ्राय आं लोगोसे दोङोनिया दाकु फिसा जोंनिया ब्रादारा बिथाङा जागोन दाकु फिसा ओमफ्राय नैबे जागोन जोंनिया जाहाजुरि आब'नि lover this is guys lover बिरा रोमान्टिक बिथानिया माने बायदि दुखुनाव थाना आरोना गाइस थ' नोंथांमोना गाबथारगोन माने नायनोसै नङा भिडिअ बोरै जायो नै जोंनिया जुरि बायद'आ रेडि जाबाय ओमफ्राय दायो जों शुटिंखौ स्टार्ट खालामनोसै न'हायनो माने न'आवनो आरो नङा होमबा माने बिथाङा जागोन दिनैनि जोंनि भिडिअनि एक्ट्रेस एन्ड बिथाङा जादों एक्टर यस जायजों थांनो थाखाय रेडि खैराबारियाव ओमफ्राय नायसै बोथोरा बोरै जायो माने बोथोरा एसे गोमलाला जादों आरोना माने दाउखा बिदै जागासिनो गाइस जोंनि भाइ अखासिगोन जों लोगोफोर थांनोसै नै गोरबोआ स्टार्ट होबाय बेनिफ्राय नै जोंनिया लाकि भाइ ओमफ्राय थांनोसै आरोना फैदा अखा बोरैबा खालामगासिनो लोगोफोर दायो जों नै सफैबाय खैराबारि दाउला पार्कआव स' बेनो जादों खैराबारि दाउला पार्कआ ओमफ्राय नै जोंनिया हिर'आ नै बेनो जोंनिया बिथां सारा राइबेल बाग्लारि सार आदा माने जों शुटिंखौ स्टार्ट खालामसै माने लोगोफोर दा आं मोनसे भुल जादोंमोन दे माने गाइस बे दाउला पार्क नङा बे जाबाय मुंख्लं गार्डेन गाइस खैराबारि मुंख्लं गार्डेन स' गाइस आं जास्ट फानाव दाउला पार्क होनना बुंबाय आरोना स' गाज्रि मोना गाइस बे जाबाय मुंख्लं गार्डेन गाइस नैबे जादों जोंनिया बड'फा उपेन्द्र ब्रह्म थ' दायो जों माने एसे धामाका बुलाय बुसिनि मोनसे शुटिं दङ गाइस माने आदा खादै बे बुंदों आरोना आं दाखुना गाइस थ' गाइस नायना थाबानो जाबाय दिनैनि शुटिंखौ तेरी बातों की प्यारी सी मीठी सी खुशबू में Wow guys, what the location? दिनै बोरै नांदों खामना भिडिअ खामना थिगानो नांदों गरम आरोना आदाखौ एसे सोंसै आङो आदा जोंजों एसे भिडिअ खामना बोरै नांखो मोजां नांदों दा जों नै मोनसे आरो लाइन मारिनाय एसे सुट दंबावलै थ' बिसोर खानायखौ नेयाव जगनसै आरोना नेयाव बरियानो तेरी बातों की प्यारी सी मीठी सी खुशबू में लेके साथ में मुस्कुराता सा नींदों से ख्वाबों से मिलता हूँ मैं तो रात में तो गाइस दायो जोंनि शुटिंआ नै पार्कआव 50% सो जोब्बाय आरोना ओमफ्राय दायो आं पार्कखौ एसे देखायनोसै नोंथांमोननो माने नै गाइस नैबे जादों जोंनि खैराबारिनि मुंख्लं गार्डेन ओमफ्राय गाइस नैबे पार्कखौ इन'ग्रेटेड खालामदों श्रीजुत हाग्रामा महिलारि नंगौ Seru-seru. Besing res lebar das. थ' जोंनिया नै मुंख्लं गार्डेन पार्कआव गाइस जोंनिया शुटिंआ जोब्बाय आरोना ओमफ्राय दायो जों न'आव थांगासिनो माने न'आवबो मोनसे शुटिं दोङो ओमफ्राय आंनि दाकुनि पार्कआबो जोब्बाय बेयावनो नायगासिनो बे आंनि फट'आनो जाबाय लिपस्टिक आब'नि माने ओमफ्राय गाइस नैबेनो जादों खैराबारिनि मुंख्लं गार्डेननि पार्कनि गेटआ ओमफ्राय सोरबा फैजायो आरोना माने बहुत बरिया पार्क लेट्स गो दादा टु आवर हाउस गो Come on. तो गाइस दायो जों एसे ओंखाम जानोसै माने एसे ब्रेक लानोसै उपस्था गैला गाइस ओरैबायदि खस्थ' केमेरामेना हाइस्ट खस्थ' खिन्थु आंनो मोननैसो बेदर बारा होनांगोन दै मा जम्बिस नामायब्ला
Wow, oh my god. Go. Oh. Yes. Last thing anda. Deh, bin jangan deh. Ready? Are you ready? Okay. Guys, ini udah last shoot mana bitang lau sih kita na. Ayo, sorry. Just shooting, guys. It's not okay. That in the bag. Guys, finally, that is in shooting as a buy. Finally, Babu. Thank you. Babu, anybody muzang kamera na shooting ke imprene iznya di bawah mana bitane ini please di guys, nang taman gap kagan deh, apa? So guys, video pega sini stay tune. Guys, ini video ko biar nonton na so ada big thank you. So ada zini capsule kaulen ya ada zini ke episode nu bye. So ada thank you so much sini na. Pernah ada boleh mengkonsum telik sih kami mana? Moजां मोनबाय आंबो गोसो जागासिनो दंमोन आगोलनिफ्राय नोंसोरनि सिरियाल नायगासिनो दङ एपिसोडखौ मोजां मोनदों आंनि चेनेलखौबो नायगासिनो दङ मोजां रायजो राजा नोंथांमोनखौ फोरमायनो लुगैयो जे बेनि जिथुनिखि माबा मा जागोन जोंहा स्टोरि टाइटेला FELENG deh. FELENG कनसेप्टआ मोजां स्टोरिया मोजां नोंथांमोना बयबो नायदो Guys, fैगासिनो video तो guys stay tuned and जाय guys आंनि channelखौ दासिमबो subscribe खालामाखै guys so please दानो subscribe खालामना थांबानो जाबाय guys okay तो guys bye bye next video लोगो मोनगासिनो and जोंनिया महाजारला part 4 फैगासिनो guys तो guys बेनि सुटियाबो गाबोन नङाबा सबने start जासिगोन आरोना so start जाबानो आङो blog video बनायनानै नोंथांमोनखौ एसे रिभिल खालामना होखागोन नङा होमबा तो guys next video लोगो मोनसै so guys नि थाखाय bye bye love you guys love you bye bye